खुलुमबाय स्टुडियोआव आं उदास्रि मुसाहारि बिटिसिनि गाहाय हाग्रामा महिलारिनि नुजाथिनायाव गिबि मन्त्रि हिमन्त बिश्व शर्मानि दैदेननायाव एलएसि हिसाबै गसाइगाव इउएन ब्रह्म गेलेग्रा फोथाराव पीएमए वाइनि न'नि फोरमान बिलाइ रानना होनाय हाबाफारि लादों। गसाइगाव एलएसि हिसाबै बेनि सिङाव थानाय गासै मुलाम्फागिरिफोरनो पीएमए वाइनि न'नि फोरमान बिलाइ राननानै होनाय जायो। नंगौ दिनै आसाम नाङैनो पीएमए वाइनि मुलाम्फा मोनग्रा सुबुंफोरनो फोरमान बिलाइ राननानै होनाय जादों। आसामनि गासै 3,25,234 मुलाम्फा मोनग्रा सुबुंफोरनो गुबुन गुबुन एलएसि हिसाबै फोरमान बिलाइ राननानै होनाय जादों। बेबादिनो सेनं गसाइगाव विधानसभा बियाबनि सिङाव थानाय हाब्रुबिल इउएन ब्रह्म गेलेग्रा फोथाराव बिटिसिनि गाहाय हाग्रामा महिलारिनि नुजाथिनायाव पीएमए वाइनि न'नि फोरमान बिलाइ राननानै होनाय जायो। बे फोरमान बिलाइ राननानै होनाय हाबाफारियाव बिटिसिनि गाहाय हाग्रामा महिलारिया बाहागो लानानै माखासे गोनांथार बाथ्रा बुंथियो। बिथाङा बुंथियो दि जायफोर मुलाम्फा मोनगिरिफोरनिफ्राय न' होनायनि मुङाव रां लायो बिसोरखौ सरकारा गोख्रों साजा होगोन होनना हाग्रामा महिलारि बिथाङा खौरां बिजोंनि गेजेरजों बुंथियो। बेनि अनगायैबो बिटिसिनि गाहाय हाग्रामा महिलारि बिथाङा बे हाबाफारियाव बाहागो लाना मा बुंथिखो आबुङै खोनासंना लादो। समष्टि वाइसत অসমৰ মুখ্যমন্ত্ৰী ডক্টৰ হিমন্ত বিশ্ব শৰ্মা ডাঙৰীয়াৰ নেতৃত্বত এলএসি वाइसत আগৰ বাকী থকা পুৰাণা যিটো পিএমএ वाइ যিটো ঘৰ সেইটো আজি বেনিফিচিয়াৰীসকলক ঘৰ বিতৰণ কৰাৰ যিটো সভা এইটো আমাৰ চিএম ডাঙৰীয়াই পলাশবাৰী বা বকত উপস্থিত থাকি চেণ্ট্ৰেলি অপেনিং কৰি দিলে আৰু আমি গসাইগাঁও এলএসি হিচাপে আমি এই এলএসিৰ ভিতৰত যিমান যিখিনি বেনিফিচিয়াৰী আছে সিহঁতৰ কাৰণে আমি মুকলি কৰিবৰ কাৰণে আমাক দায়িত্ব দিছে। অসম চৰকাৰে উদ্বোধন কৰি দিছে। পইচাৰ কোনো কথাই অহা নাই। চিএম ডাঙৰীয়াই অলৰেডি কৈছে যে যিসকলে বেনিফিচিয়াৰীৰ ওপৰত পইচা লৈ পেলাই ঘৰ বনোৱাৰ যিটো প্ৰচেষ্টা চলাব এইসকলৰ ওপৰত অফিচিয়েলি পানিছমেণ্টটো থাকিবই আৰু আমিও ল'ম। অকল চিএম ডাঙৰীয়া নহয় বিটিচি অঞ্চলত আমি চাম কথা সেইটোৱে দে হ'ব।